देरहाथारनांगौ बे फिसाया देरहाथारनांगौ जेब्लाबो जै जाथों जेब्लाबो बे लरेन्स सारनोनो होगोन जों बेखौनो मोजां मोनो जों बिदिनो होगोन मानि थाखाय होगोन मा खामानि मावदों नोंथांनि थाखाय जों बे 5 बोसोरावनो जों रायजोनि खामानि मावनायखौ मोजां मोनो आरो जोंनि गामियावबो जेनेबा एसे एनै मोजां थासारिया फैदों जेनेबा मिलायनाय सोलायलांदों जेनेबा लोंनाय जानाय गथ' मानसिफ्राबो सोलायलांदों बिनि थाखायनो जों मोजां मोनो आरो सारनोनो होगोन दा रलेन्स सारनोनो होगोन जोङो जेरावबो थाखाया ओमफ्राय जोङो आवगायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो इउ पि पि एल आवनोखा दाबो इउ पि पि एल आव जों मालाबाबो सोलाया जेबो सोलायहोनो हाया मा खामानि मावदों होननानै जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे आङो दा माखा आपडेट लाना फैदोलाय बे जाहैबाय मा क'क्राझार एलएसनि सायावहाय लरेन्स इस्लारिनि सायावहाय आरो बेवहाय प्रेक्टिकेल जेनाखि बसुमतारी बिथाङा बै समाव लरेन्स इस्लारि सारनि माने बिसनि सायाव माखासे बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन दा बेखौ लानानै जों मिथिनो मोन्दों जे प्रेक्टिकेला लरेन्स इस्लारि सारनिफ्राय माने 15 लाख बिदोंमोन जाहैबाय आरोखि दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव रायलायनो थादों मानोना आं सिगाङाव नोंथांमोननि इन्ट्र' मोनसे भिडिअ होखाबाय बेवहाय माखासे बैसो जानाय आयंमोन आरो बाजैमोन बिथांमोनहा दिनै बुंदों जे क'क्राझार एलएसि समस्तियावहाय जोंनो सेवलिखौ नाङा जोङो सेवलिखौ सिनायानो बेखौ जों दासो इलेक्सन समावसो नुदों होननानै बिथांमोनहा बुंदों जे लरेन्स इस्लारियानो जोंनि थाखाय मोजां आरो जोंनो बेखौ नांगौ होननानै दा बे बाथ्राखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो ससे आङो भिडिअ क्लिप होबावनोसै जे लरेन्स इस्लारिया प्रेक्टिकेल बसुमतारी सायाव मा बाथ्रा बुंदों नायगिरदो बायदि रोखोम सानाय सुनाय बेमार बुगिना दङ मा होनो प्रेसार ब्लाड प्रेसार सुगार ओमफ्राय बिदिनो मानलु मानला जानाय मोदोम बुनाय आथिं बायनाय आथिं लोरिनाय आरो आथिं बायनाय आथिं लोरिनाय बे खिन्थु लोगोसेनो गथ'आ खुगाजों खदै गबाय थायो खदैया बन्द जानो रोङा बेबायदि गोबां बाथ्रा हापानिनो माबा बायदिनो बुहुत थारमाने नोंथाङा कल खालामनानै सोंहरनांगौ जे नैबे बेमारा हामोना हामा नैबे बेरामखौ हागोना हाया होननानै नोंथांमोना खालि कन्टेक्ट खालामनानै सोंहरनांगौ आरोखि बे जाहैबाय मा बाक्सानि दुमनियाव ओरैनो नोंथांमोना कल खालामना सोंहरनो हाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दुमनि गामियाव आरोखि दै नोंथाङा सोंहरनानै लानो नों मोजां ट्रिटमेन्ट खालामना लाबानो जाबाय नों ब्लाड प्रेसारबाबो सुगारबाबो नानानथा रोखोमनि आथिं आखाइ बायनायनो लोरिनायनो माबा मोनसे बुनायनो केन्सार जानायनो हिन्जावफोरनि बे आहाराव माबा जायोना केन्सार जायोना बेफोरबायदिनो गोबांथार सानाय सुनाय बुनाय नोंथां जानोबा कल खालामनानै फाहामथाय लाबानो जाबाय आरोखि जाम्बा जाम्बा होनलाबायो दा आंनि हिन्जावखौ सिन्थाय होनलांबाय बावबाय बेंगलि होननानै बेंगलियाथ' बेंगलिब्रा बाङालिर माथा मारवारिर खाथा माबा माबि होनलांला जोबबावबायसो बे जाम्बा जाम्बा प्रेक्टिकेलखौ लाबोलाबायनानै 15 लाख बिदोंमोन आंनाव 15 लाख माने सारनि समस्तियाव थांला 15 लाख नांगौ जाम्बा जादों आं नोंनो 15 लाख हरनो आं बेखौ लाबोदोंमोन गोदो ओइ श्रीरामपुर खाथिनि मानसि बियो उन्दै अनथावथाव गरिब मानसि सेरजा दामबाय बायो बे गान खननायफ्राव लाबो बानायबाय आङो दा आंखौ मानियोलायनो खिन्थु 15 लाख नांगौ ओइ अशक गयारि भाइ बेनाव फन हरो लाउदाव होना खोनासंबाय आंबो खोनाबाय 15 लाख हरबा आं लरेन्स सारनाव थाङा बेथ' आंखौ अनखायोबो नै बेबायदि दा बेंगलनि स' नुबाय नोंथांमोनहा बियो आं बुंनाय बाथ्रा नङा आरो बिनि सायावनो आं माखासे बाथ्रा दाजाबगोन लरेन्स इस्लारि सारा जे बुंदों माने बिथाङा जाहैबाय मा फन हरनानै बुंहरनो जाहैबाय कि 15 लाख जुदि हरोबा क'क्राझार एलएसि आवहाय बिथाङा सेवलि महिलायारि जानानै जोंना प्रेक्टिकेल माने बन्दुआ माने बाहाय केम्पेइन खालामहैनाय नङामोन आरोखि बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों आंनि बाथ्रा बुंनाय नङा हो बियो मानोना दिनै जों स्पष्ट भाबै एमएलए सारानो बुंखादों दा बाथ्राया बिसो जादों नोंगौ माने एमएलए साराबो थार बाथ्राखौनो बुंदों जानो हागौ जोंना प्रेक्टिकेल बन्दुनि बुंनाया एसे बारा जादों जेनेबा जोंबो जेनेबा जों दा भिडिअ बानायो जों इउटुबाव फेसबुकाव जोंबो भिडिअ बानायो दिनैसिमबो नोंथांमोना आंखौ बुंनो हानाय नङा कि आं सोरबा दैदेनगिरिखौ माने बिगाब सोरखौबा सोंखारिदों सोरखौबा रायदों मानोना बेबायदि बुंनो हानाय आंनाव माखासे जैगथा गैया एबा आंनाव राइट्स गैया खारन मानो सासे मानसिखौ जुदि आं मोजाङै रायनांगौबा बे आं बेनिफ्राय बांसिन जानांगोन ना जानाङा बेनिफ्राय आंनि माखासे कन्ट्रिबिउसना समाजाव कन्ट्रिबिउसना बांसिन जानांगोन नंगौ नङा दे जेनेबा सापज जेनेबा आं दा हाग्रामा महिलारि सारखौ आंथ' रायनो हाया मानोना बेजों आंजों कम्पेयार खालामोबा रुजुना नायोब्ला कन्ट्रिबिउसना आंहा मा दं हाग्रामा महिलारिया बुहुत दं थिग बिदिनो
जेरै न' डाउट जोंना प्रेक्टिकेल बन्द'आ जे बुंदों लरेन्स सेस्लारनि बाथ्रा बुंबाय आरो बिनि बिसिनि बाथ्रा बुंबाय जे बाङालि बेनि बिसिया बेंगलनिसो बाङालि माथा दं माबा दं हेनथेन दं बाथ्रा स' बेफोरखौ बिथाङा बुंनाङामोन आरोखि बिथांनि बियो भुल जाबाय प्रेक्टिकेल बन्द'नि बियो मोनसे गोरोन्थि जादों आरोखि जेनेबा नोङो गावखौबो दांग्रोमनांगौ जेनेबा नोंहा बेसेबां अजननि मानसि ओमफ्राय नोङो जेनेबा नोंहा जुदि एसेबां जुदि समाजाव नोंहा जुदि कन्ट्रिबिउसन गैखायाबा बा जुदि नोङो पलिटिकेल लाइनावहाय नोंहा जुदि एसेबां जुदि नलेजाव गैखायाबा नों सोरबा सासे दैदेनगिरिखौहाय एसेबां माने बुंनो हाया आरोखि खारन लरेन्स इस्लारिजों आरो जोङो प्रेक्टिकेल बसुमतारिजों लरेन्स इस्लारि सार आरो प्रेक्टिकेल बसुमतारि बन्धुजों जों जे कम्पेयार खालामगोन आकाश पाताल फाराग थायो बाहाय माबोरै थायो होनना बुङोबा लरेन्स इस्लारि जाबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादाव थाबोनानै हारिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय बैफोर गासैजोंबो बिथाङा माने थाबोनाय माने दिनैसिम बिथाङा बेसेबां खैदां खैफोद हारिनि गेजेराव लोगो मोनबोखो बेखौ आरो बेजों रायजोजों थानानै खामानि मावबोनाय दैदेनगिरि आरो ओरै जों नाहरगोन जेब्ला जोङो प्रेक्टिकेल बसुमतारिखौ जों नाहरगोन बिथाङा सासे सिंगार आरो बिथाङा जाहैबाय सासे एक्टर दा बे हिसाबै कन्ट्रिबिउसनखौ नायोब्ला बुहुत माने फाराग थायो आरोखि स' गतिके आं जुदि सोरखौबा बुंनांगौबा बा जोंना बन्धुआ सोरखौबा जुदि बुंनांगौबा माखासे गावनि अजनखौबो रायनांगौ थारमाने नोङो बुंनो हानाय माबासिमल' बुंनांगौ थारमाने नङाबा बुंनो नाङा सोरखौबाबो बे आरो बाथ्रा स' बिनिखायनो आङो दि दिनैबो आं रावखौबो बेफोरबायदि आं बिगाब बुंफेराखै आरो आं रायफेराखै आरो आं रायनायबो नङा जिबनावबो खारन मानो नायल' जाल' जोंनि BTC आव मोननैल' पलिटिकेल हान्जा आनसलिक पलिटिकेल हान्जा BPF एन्ड UPPL स' BPF खौबो जोंनो नांगौ UPPL खौबो जोंनो नांगौ मानोना BPF नि लिडाराबो बर'आनो आरो UPPL नि दैदेनगिरियाबो बर'आनो आरो गासैबो दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि संगठनजों माने लोब्बा गोनां गोजा गासिबो हारिनि खैदां खैफोदजों सौसिनानै फैनाय दैदेनगिरिफोर दिनै नोङो बुं हाग्रामा महिलारि सारखौनो बुं बिथाङाबो जाहैबाय आखायाव हाथियार हमनानै बर' हारिनि थाखाय जोंनो सेपारेट बड'लेण्ड नांगौ होननानै बिथाङाबो हाथियार हमनाय मानसि बिथांनि कन्ट्रिबिउसना जोंनि समाजाव बुहुत गोबां दं दा जुदि आं बेखौ सोंखारि होनना बुंदोंब्ला हारे आंजों बेजों जुदि जखा सुना नायोब्ला रुजुना जुदि नायोब्ला फारलायाव जुदि जों थिखोना नायोब्ला आंजों जुदि हाग्रामा सारजों बेसेबां आकाश पाताल जागोन बेलाय सानजाथावा स' गतिके जोङो सोरबा ससियेल इनफ्लुएन्सारफोरखौबो आं बुंगोन आरोखि जायफोर फेसबुकआव इउटुबाव भिडिअ बानायो जोङो दैदेनगिरिनि खुनु मोनसे नोङो मिन्थियाबालानो माने सोंखारनायाबो थिग नङा न' डाउट दिनै नोंगौ सेवलि महिलारि मेमखौ जों सिगां समाव सिनायामोन जे बे आंबो इभेन दिनैसिमबो नुफेरामोन हो जे नै दासो बेखौ जेब्लानाखि बिथाङा इलेक्सनाव ओंखारनो नागिरदों बै समाव जेब्लानाखि डिमान्ड खालामदों पाब्लिकफ्रा बे समनिफ्रायसो बिथांखौ नुनो मोन्दों आरो बिनि गोबां बाथ्रा डिसकासन जादों बिनि गारिनि बाथ्रा माने डिसकासन जादों जे बिथाङा माने जेराव केम्पेइन खालामो बाहाय खिग्रा आरो हासुग्रा गारि लांफाखायो होननानैबो गोबां मानसिफ्रा सावरायबाय आरो ससियेल मिडियाआव बुहुत भाइरेल जाबाय आरो बेखौ लानानै सरसेया ओरैबायदि जादोंखि मा बेहा अब्ला बै गोरिब गुन्द्राफोरनि जुदि फायखानायाव जुदि बे खिनो हायाबा माबा मोनसे खालामनो हायाब्ला आरो बे माबायदि समाज सेबा खालामगोन बा रायजो राजाफोरखौ बोरै अनसायगोन रायजो राजाफोरखौ बोरै नायगोन बे मोनसे कुइसन सिखारदों आरो दिनैसिमबो जे सोरबा माने आइजो दैदेनगिरिया हमना लादो जों एक्स माने MLA प्रमिला रानि बायद' प्रमिला रानि मेडाम बिथाङाबो बै समाव बिथाङाबो आइजो हिसाबै खिनाय हासुनाय उसुबिदा जायो हिसाबै बिथाङाबो मालाबा बेफोरबायदि गारि लांफादों नामा लांफायाखै दा बेखौ लानानै सरसा जादों आरोखि बेनि सायाव आं बुङा लांथावो लांथावा बेखौ आं बुंनाय नङा आरोखि दा गतिके जोंना जाहैबाय मा दिनै बिथाङा जाहैबाय मा प्रेक्टिकेल बसुमतारि बन्धुआ 15 लाख बिहरदोंमोन होननानै बुंदों जोंना लरेन्स इस्लारि सारा दा बिनिखाय बिथाङा बुंदों बिथाङा सिगां बेखौ प्रेक्टिकेलखौ लाबोनानै जेनेबा एसे एनै मानसिखौ बे गिटार दामनाय माबानायखौ बे खोथाखौ बिथाङा बुंदों आरोखि दा न' डाउट दिनै प्रेक्टिकेल बसुमतारिखौ समाजा मिथियो बिथाङा सासे एस ए सिंगार एन्ड एस ए एक्टर हिसाबै बिथांखौ मिथिगौ दा नंगौ पलिटिकेलाव बयबो फैनो हायो जेनेबा जायबो पलिटिकेल खालामनो हायो आरो बेबायदि फ्रिडमखौ बयनोबो नांगौ आरोखि माने पलिटिकेल खालामनो हानाय सुजुग आरो सुबिदाखौ बयनोबो नांगौ दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो सोरखौबाबो जों लेंनो हायो जों सोरखौबाबो जों हांख्रायनो हायो खिन्थु
बेखौ लानानै सोरबा सासे सोरजोंबा गावजों गाव माने कनफ्लिक्ट जालायनानै नांलायनाय खमलायनाय ब्रेनाय बे टटेलि जों बेखौ स्टप जानांगौ जोंनि गेजेराव जों गोबां नुबोदों जे पलिटिकेलि बाथ्रा लानानै जोङो बिदा फंबायजों सोमोन्दो गारलायनाय जाथि खुरमा हाबलायलाया नोंनि न'आव आं थाङा बेनि न'आव आं थाङा मानोना थाङोब्ला हाबलायोब्ला नोंखौ उमुक सानफ्लांगोन नोंखौ ओरै होनगोन बेफोरबायदि होननानै जोंनि गेजेराव सामान्य पलिटिकेलनि बाथ्रा लानानै जोंनि गेजेराव फाराग लालायो जायनि फलाव जोंनि समाज खुंथायफ्रा समाजाव दिनै गुबुंले जानानै थांगासिनो दङ जे पलिटिकेलनि बाथ्रा लानानै जोंनि समाजनि धोरोमारि खान्थिफोर दं समाजारि माने माखासे फोरबोफोर दं बेफोराव खौसे जानो हालायै बे थाबा बे थाया बे जिरायबा बे जिराया बेफोरबायदि माखासे बाथ्राफ्रा जोंनि समाजाव फुरा नुजाफ्लेबाय थानाय जागासिनो दं आरोखि बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामगोन जोंनि गेजेराव माने सोर देरहाया बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु जों नुखानाय आरो मिन्थिखानाय जोंनि गेजेराव अनलि मोननैल' पलिटिकेल हान्जा देरहागोन हय इउपिपिएल देरहागोन हय बिपिएफ देरहागोन आरो बिनि अनगा कंग्रेसबो देरहाया बिजेपिबो देरहाया आरो नों दाथ' जों नुखाबाय बिजेपियाथ' नों बिपिएफजों अलरेडि एलायन्स जाखाबाय नङा होमबा जाय बेसेबां बिजेपि दं बिथांमोना बिपिएफनो भट होखागोन बेबादि बाथ्रा जाबाय दा ओंखायनो आं बार होनबाय थादों रायजो जानांगौमोन जे ओइबारनि एसेम्बलि इलेक्सनाव बिराद मोनसे क्रिटिकेल कन्डिसन जाना दं मानो जों मोनफ्रोमबो समस्थियाव जों नायहर बावहाय सेकेन्ड लार्जेस्ट माने नैथि बांसिन सुबुं होनना बुङोबा मुस्लिमफ्रा दा गतिके मुस्लिमफ्रा जायनो भट होगोन बेनो देरहागोन आरो जायनो भट होनाय नङा बे देरहागोन आरो बे बाथ्रायाबो स्पस्ट जे आं मैयाबो मोनसे भिडिअ होदों नोंथांमोननो एबिएमसुआ अल मुस्लिम अल बड'लेण्ड मुस्लिम स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारिया प्रेस मिट होनानै होबाय बिथांमोना ओइबार खुनु बिपिएफनो भट होनाय नंला बेखौ स्पस्ट खालामनानै होबाय दा बेनिफ्राय जों मिन्थिनो हायो एबार इउपिपिएलआ मुस्लिमनि भटखौ मोनगोन अब्ला मोनोब्ला इउपिपिएलआ देरहानायनि चान्स थाबाय एबार दा बे जादों बाथ्रा मानोना बिपिएफआ दिनै थगायनानै मुस्लिमनि भटखौ लानानै बिथांमोना दा बिजेपिजों थांबाय नालाय बिथांमोना बेनो दुखु मोनबाय मानोना मुस्लिमफ्रा रावबो बिजेपिनो भट होआ मानो होआ होनना बुङोबा बिजेपिया मुस्लिमफोरनि सायाव अयथासार खालामदों दा बेनिखायनो बिथांमोना होआ आरोखि दा आरो जों मोनसे खोनानो थादों दा बेखौ आं दा बुंथ'ला नेक्स्टआव आं बुंगोन मानोना दा माखासे एसे गोदान मोनसे एजेन्डा लानानै फैदोंलाय बेखौबो आं खोनाबाय थादों माने बिपिएफनिफ्राय आरोखि न' डाउट जायखि पलिटिकेल हान्जा जेखि एजेन्डा लानानै खामानि मावा मानो समाजावल' गाज्रि गोहोम खोलैनो नाङा आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेल'नो थाबाय दा नोंथांमोननो आं बेखिनि आदेरखौनो दिनैनि दिनाव लानानै फैदों आरोखि थेंक इउ